बरायबाय आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर नै मैगं फांनैसो गायनायानो माबायदि दै लुनांगौ नै लोगोफोर माथो कफि फांनैसो गायनायानो माबायदि दै लुदों नै लोगोफोर नुबाय अनलाइनाव मांगाय हरलायनाय आंना खलथाया दै लुग्राया बिबाराव दै लुग्रा बायदि नै लाय नायदो मोजां ना लोगोफोर नै माबायदि मोजां नुदों लोगोफोर नै अनलाइनाव बिहरनायखौ बारा लाया 10 थाखाल' लायो अनलाइनाव बिहरबा लोगोफोर दै लुग्रा आखाइजोंसो बानायदोंलै लोगोफोर आं ओरैनो बुंदोंसो देमालिसो बुंदों थाव बथलखौसो बानायदों हासिनानै दै लुनो फांनैसो कफि गायनायानो माथो नै दै लुबाय थानांगौ लोगोफोर माथो बुरजा गायनांगौबा आरो मा जागौमोन हारसिं मानसिया टाइम गैया लुबाय थानांगौ नैबेलाय बेसे बुरजा नै एसेल' बारा गैया दासो सोमखांहांदों नै दाख्लै जे कफि फुलि आपडेट होदोंमोन ना आं लोगोफोर बेनो नै दासो सोमखांहांदों नै दै लुगासिनो माला मोनजागोनथाय बायनानै जानो गनायनि एसे एनै गायदेरनांगौ जायोना गायदेराबाबो जाया नङाबा बेसे बायनानै जानो आरो बायनानै जानायाबो नोंनि जोथोन लानाय बायदि मोना सोरहाबा मुलिजों फोथांनाय सोरहाबा भिटामिनजों फोथांनाय बिदिल' मोनो निजे दा मावोबा जाहैबाय गोसोबायदि नंगौना नङा लोगोफोर नंगौ दा दै लुदां नै मालाय मानसिफ्रा फुङाव खनसे बेलासियाव खनसे लुयोनो आंहा खनसेल' लुनो मोनो नै टाइमानो थोआ साननैसो माइ हाबाय माइ हालायबाय दाना न'आव माबा लायबाय नै थेलायाबो दाबो जाया दहाय थांबाय दाबो बानायगासिनोसो गामि सिङाव गिदिंहैनो मोनला माथो नङाबा गामि सिङाव गिदिंहैबा सोरनिबा आतमंगल सोरनिबा आथिमंगल सोरनिबा हाबा मोनजाबोयोमोन नै दा सिजोन जालायबायमोन हाबा हुखा मोनजाबोनाय गैया दाबो जाया गारियानो माला जागोन मिथिया कफिया दासो जाखांहांदों नै दासो गोथां जाहांदों बेलाय नैबे बिबार गोथां ओरै बान्दा फुल बेयावनो गायलाबायबाय नै आरो ओरैहाय गायबाय एसे लोगोफोर नैबेलाय ओरै गायदों नै बान्दा कफि टमेट' ओमफ्राय नैबाव आलु गायदों आलु मोसौ बायदि हालेवनाय जायालै ना लोगोफोर जावफ्लेनानैसो गायनाय ना मालाबानि समाव मोजां जायो मालाबानि समाव मोजां जाया गोबोरखि हासारबो गैया जाहैबाय मोसौबो गैया गोबोरखि हासार होनोबो गायनायालाय गायबायमोन नै दाना आरो खुवानि मुलि होनांसिगोनलाय जानायबालाय बायनानै जानो गसिगौमोन खुवायासो माबायदि खालामो बोथोरा माथो खोमसि नै दुब्लिनि माइखौबा रोगानांसिगोनसो जाला हाहां हाहांसो जागासिनो दहाय फुङावबो हाथारनोसैमोन हाहां जागासिनो ओरैनोबा एसे एनै मैगं गायनायखौनो मुलि सारनानै जायाबा जाखाला नालाय
मुलि सारनानै जानांसिगोन। आलुआथ' खुवाजों जेनथारो, खुवानि मुलि साराबानो उफाय गैया। आरो बेराफारसे दाउआबो डिस्टार्बलै लोगोफोर नै मुला बेरबाय दाउआ साफा जाजोब्बाय नै। दाउ थाबाबो बिदिनो दिगदार गैला। गावराव गावराव जाहांबायमोन फाग्लासो। नैबो लाफा दुन्दिया खुबैबाय बेबो गैया नै दाख्लैनि अखाजों साफा बुसोजोबजानानै गैया, लाफायानो मोनजाया दाबो। होबाय हनै सासे मालाय बेखौम्बा माइसा दांनाया लाफायानो गैया, ओमफ्राय दुन्दियाल'। माइसा दांनाया मालायनि। आंहाबो बिन गायहैनोसै। मटरखौ लाबोखानायबा एकबारे मटरबो होजाबायमोन ना लोगोफोर। आरो दा मालाबा खनसे गायबावदोलाय। बिन गायहैनो लोगोफोर। मैगं थाइगं एसे एनै गायाबाबो जायाना, बेसे बायनानै जानो। बानलुआबो नै सुजुमुखिया दैज्लाङाव बारा एसे बोरोन्थाइ जाबाय, दासो बिबार बारलाबायबाय। थायदोंथ' नैबे नै। खन्थाबो गैया दांनोबो, सिखाजोंसो एल'लाबायबाय। खेबाबा माथो। लाफा माइसा दांदों नै लोगोफोर बुरैया।